धन्यबाद दा नोंथांमोननि टिभि चेनेलनि सायावनो साखान्थियावनो नुबाय नोंथांमोनहा एखे जों गामिया 2 किलोमीटर डिस्टेंस गोलाव 128 घर परियाल दङ ओरैबायदि प्रब्लेम नोंथांमोननि सिगाङावनो नायदो नै सिङाव जों फुरा कारेन्ट पस्टखौ बनानै औवा बायनानै बेखौ बानायबाय 128 जन रायजोआ ओंखारनानै औवा बायबाय ट्रेक्टर गंसेयाव 500 थाखा करि जों रोगा होबाय बे खमसे खम बहुत थाखा थांगोन जोंहा 30 ट्रेक्टरसो दहायबो नोंथांमोना बैथिं नुबोबाय 500 थाखा पार ट्रेक्टर दा बेफोरखौ जोङो बे फैसाखौ जोंनावथ' फान गैया जोङो प्रत्येक न'खरावनो जाय जेसेबां हायो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों खांलायलायदों जाय जेसेबां हायो सोरबा हानाया बांसिन हरबाय 1000 2000 हरबाय सोरबा न'खर मोजांफ्रा जाय हायाखै 500 100 200 बाबो जों गनायनानै नाजावदों गोरिब खामला मावना जाग्रानिफ्राय जों अबेनिफ्राय एथ'ग्राम मोनो दा जों रायजोयैनो खाथिदों एथ' सान्दुङाव ओरैबायदि जोङो प्रब्लेम लोमजानाय साजानाय डिलिभारि केस जायो एम्बुलेन्स न'सिम थाङा खुनुरुखुम आइदै आइया होननानै थेलाजों लाबोनांगौ एम्बुलेन्ससिम बे खाथियावनो एम्बुलेन्स दोनफैयो जोङो दा सिन्था खालायदो जों एथ'ग्राब सोरखारनि सायाव खावलायबाय जों थांबाय जों ब्लकआव थांबाय VCDCआव थांबाय EMनाव थांबाय MCLAफोरनाव थांबाय रावबो गुरुत्व होआ खोमाखौ खोनानानैबो खोनायै बायदि बेंगा बायदि बिसोर थायो मेगन नुनानैबो खाना बेफोरबायदि थायो दा ओंखायनो जोङो खावलायो भारत उदांस्रि जानाया आजि बेसेबां 76 बोसोर जालांबाय होमबा जोङो एथ' खाथियाव जोंनाव TD ब्लक नामावल' ट्राइबेल एनभेलपमेन्ट ब्लकनो बियो ट्राइबेल TD ब्लक क्र'ड थाखा फैयो बेहाय TD ब्लकआव होमबा जोङो 1 किल'मिटारल' डिस्टेन्स दं नामजेपारानिफ्राय बर' बाजार ब्लकसिम होमबा जोङो बर' बाजार खाथियाव साखान्थियाव थानानै होमबाथ' जोङो बै दुवार जिथु दुवार होनाबा साखि बेनि सिङाव खोमसि थिग जोंना बे सिं खोमसि जानानै दं एथ' खाथियाव नुनानैबो नुयै बायदि थानायखौ जों बिराद दुखु मोनो रायजोफ्रा भट नांगौबा भट समाव बिसोर लोब फैगोन मोनफ्रोमबो दोलोनिफ्राय पाब्लिकखौ जाम्बा जाम्बि गामियाव मावो दामलानानै जाग्रा बे पाब्लिकखौ बुरखाफैगोन दा गभर्नमेन्टनिसिम बेखौनो जों दा जिथु बर्तमान सोलिबाय थानाय सम दंबावो एसे समा बारा गोबाव गैथारला नाथाय आं गामिनि जानायखौ खावलायहरो गोख्रैनो थाबैनो जोंनि बे प्रब्लेमफोरखौ मावफुंना होफैयो अन्थाइ गारफैयो हेब्ला जों गोजोनगोन जों होगोन भट मानो होआ होखायो जोङो आरो अन्यथा बिदि जुदि महरखौ देखायग्रोआबा इलेक्सननि सिगां जों खिन्थु लेथेर फेथेर जाजोबगोन बिबेक भट होगोन जोंनि अधिकारखौ रावबो सेनो अधिकार गैया हाया बे पार्लामेन्टारि राइटखा संबिधानाव लिरनाय दंखायो रावखौबो थुग्लिनानै बे होनांगौ होननानै बुंनो नागिरदों बेफोरखौ खानांगोनसो जों एबार बिदि बुरखायफैग्राखौ खागोन जोङो एबार रायजोयैनो खमाजों बुजिगोन खमा जोलाजों आरो मा बुंबावनो बेनो गोजोनबाय।